लादों आरो बे साइकेल रेलिनि गेजेरजों दिनै हयथ' फोसावदिंनायाव हयथ' माने खाथि सफैबाय दा बे बेलायाव मा बुंगोन जोङो 39 भेरगाव बिटिसि समस्तियाव दिनै 7,000निबो बांसिन सुबुंखौ लानानै समस्तियाव जोङो साइकेल रेलि लादों आरो बेनो जोंनि बयनिख्रुइबो देरसिन आरो जोबथा फोसावनाय आरो बे फोसावनायनि गेजेरजों जोङो समस्तिनि गासैबो रायजो राजा गासैबो सुबुं हारिनि मानसिफोरखौ जों फोरमायनो सानदों जे फैबाय थानाय 7 डिसेम्बराव जे जानो गोनां बिटिसिनि बिसायख'थि बे बिसायख'थियाव जों इउपिपिएल दोलोनि जानानै 31,000निबो बांसिन भट मोननानै जोङो देरहागोन बेखौनो जोङो दिनैनि साइकेल रेलिनि गेजेरजों फोसावनो सानदों नाथाय जों नुदों बिपिएफआबो दिनै बाइक रेलि लादों बेहाय माबा सौग्रावलायनाय जायोब्ला बे जाथायनि माबा जों बेखौनो सोमोनांदों जे प्रशासना मानो थाखाय माने मोनसे समस्तियावनो मोनसे खालारावनो एखे समावनो बिपिएफनोबो बाइक रेलिनि पारमिसनखौ होखो जों बेखौसो आसरित जादों जोङो खारन 30 माने डिसेम्बरनि सिगाङावनो जोङो पारमिसननि थाखाय दिनैनि खालारखौ जोङो एप्लाइ खालामदोंमोन आरो जों पारमिसनखौ मोनदों दा बे हिसाबै बिथांमोना मा साननानै जोंदों एखे खालाराव एखे समाव बाइक रेलिखौ होखो दा बेखौ जोङो सोमोनांदों नाथाय जों बुंगोन जोंनि इउपिपिएलनिफ्राय जेबो गाज्रि थासारि बिदि हिंसायारि आखु जों दिन्थिया नाथाय बिथांमोनखौसो जोङो दिनै सन्देह खालामदों बिथांमोना जिहेतु जौ लोंनानै बायदिसिना माने सिन्ताधारा खालामनानै बायदिसिना खामानि मावनो नागिरो माने बिथांमोननिफ्राय हयथ' हिंसायारि जाथाय जानो हागौ जों बेखौ सिन्ता खालामदों खिन्थु जोंनिफ्राय इउपिपिएल दोलोनिफ्राय रावबो बेवहाय हिंसा खालामनो थाखाय फैयाखै बेयाव जिखिना फैदों गामिनि रायजो राजा गामिनि माने बिबान गोनां न'खरनि बिगोमा बिथांमोनासो फैदों बे हिसाबै जोंनि साइकेल रेलिनि गेजेरजों इउपिपिएल दोलोनिफ्राय जेबो गाज्रि जाथाय जानाय नङा होननानै जों फोथायनाय दङ बेराफारसेथिं हयथ' माने नोंथांमोनबाय जिहेतु प्रशासना मैया थांनाय माने 2 अक्ट' खालाराव जेबो माने हाबाफारि लायासै बे समाव होनो हायामोन नामा हायोमोन निस्सय हायोमोन मैया दाख्लै जेबो रावनिबो हाबाफारि गैया दा बेयावनो बिथांमोना सोर दोलोआ मा खालामनो नागिरदों बेखौ मिलायनानै बिथांमोना होनो नागिरदों होनो हायोमोन नाथाय जोङो दिनै नुबाय प्रशासननि जि मेनेजमेन्ट बे मेनेजमेन्टआ जोबोद माने दुर्बल आरो जोबोद दुर्बल दा माबा मोनसे गाज्रि जाथाय जायोब्ला प्रशासनानो बेखौ बिजिरनांगोन होननानै आं सानो দলীয় কর্মী সকলকে আমার কেন্দ্রীয় ডিস্ট্রিক্ট ব্লক প্রাইমারি সময় আমার মাঝে একজন আবেগিক হিসেবে তেখেতে মই চিনাকি দিবৰ মই অনুৰোধ কৰিছোঁ তেখেতে হৈছে আমাৰ শ্ৰী কমিশ্যন এখানে মনস্তান্ত্রিক আমলে তেখেতে মই চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হয় এবার আমার ব্লক প্রেসিডেন্ট আমার লসিত দেবা ডাঙ্গা তেখেতে মই চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হয় আৰু আমাৰ ইয়াতে আছে ডিস্ট্রিক্ট অফিচিয়েলৰ ইউজ ইউনিট আমাৰ সম্মানীয় সভাপতি দেৱাশীষ বড়ো তেখেতক মই চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হয় সাধাৰণ সম্পাদক আমাৰ যুৱ সেৱাৰ ডিস্ট্রিক্ট অফিচিয়েলৰ পৰেশ কুমাৰ বড়ো তেখেতক মই চিনাকি দিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰা হয় লগতে আমাৰ মাজত আছে যোগেশ্বৰ গোস্বামী সম্পাদিকা Ayudakan dari tempat lain, Aziz Hasan ini, orang utusan Pak Udhawat, sama sejak lalu হকি প্রদর্শন এই হকি প্রদর্শন সাইকেল রেলের অংশগ্রহণ করা আমার দলীয় সতীর্থ কর্মীবৃন্দসকল আজি শোভাযাত্ৰাত উপস্থিত হোৱা সন্মানীয় প্ৰাৰ্থী অৱসৰ বড়ো ডাঙৰীয়া আজি সভাত উপস্থিত হোৱা আমাৰ তেখেত ৰুদ্ৰ বাহাদুৰ চেত্ৰী ডাঙৰীয়া ইনচাৰ্জ CWC মেম্বাৰ তেখেত মনোকান্তি জিলাৰ সভাপতি নাৰায়ণ সিং ডাঙৰীয়া আমাৰ দলীয় সতীৰ্থ কৰ্মীবৃন্দসকল যিহেতুকে আজি নিৰ্বাচন হ'ব এই
আজি সাইকেলিং আৰম্ভ কৰা হৈছে ইয়াত হাজাৰ হাজাৰ মানে যোগদান কৰি নিশ্চিত কৰিবৰ কাৰণে আজি সাইকেল আহ্বান কৰা হৈছিল ইয়াত আমি চাওঁ সকলো মানুহে আহি পেলাই উপস্থিত হৈছে নিশ্চয় দেৰগাঁও সমষ্টি জিকিব আৰু দেৰগাঁও সমষ্টিত প্ৰত্যাহ্বান স্বৰূপ ৰাজনৈতিক দলৰ প্ৰাৰ্থী ইয়াত নাই যিসকল প্ৰাৰ্থী আগবঢ়াইছিল তেওঁলোকে কোন পৰিস্থিতি মানে ছবি উঠিছে আমি চালোঁ ইয়াত যিখিনি শক্তি আমি অনুমান কৰিছোঁ ধন্যবাদ